गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो नुसापेनिदा आइलेण्डआवहाय दंफैयो ओमफ्राय बेयावहाय आं नोंथांमोननो आंनि प्रिभियास भिडिअ खिथाखाबाय जे जोङो डे टुरनि थाखाय फैदों बेयावहाय नुसापेनिदा आइलेण्डआवहाय स' दिनैहाय जोङो ब्रकेन बीचखौहाय नायनो फैदों स' जेसेबां हायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय नै नायदो आं सान्दुं गोसायाव बेसे रिल्स बानायनो थाखाय खस्थ' खालामगासिनो नोंथांमोना जुदि माखासे रिल्सफोरखौ नायाखैबा थाबनो थांनानै आंनि इन्स्टायावहाय नायहैबानो जाबाय आरो नै दायो जोङो थांगासिनो पुरा थाब थाब आरो ना दहाय हटेलाव खारनाय बायदिनो दायो आङो ड्रेसखौ चेन्ज खालामबाय ड्रेसखौ मायना चेन्ज करिकिনে আমি फटाफट ड्रेस माखौ लानांगौ আমার গাইডে বলছে যে একটু টাইম চাই নাই फटाफट করি अपन क्लिंकिंग बीच क्लिंकिंग बीच আমি যাম क्लिंकिंग क्लिंकिंग बीच थांनो अबेखौ लानो हायाखै ए हट साबे दे लाहे लाहे खिन्थु আগৰ পৰা আগবি কিন্তু Roro nos miro. Sa. Nei, जा मानसिफोर वेट खालामो आरोना बेयावबो सिखांबाय आङो बेनो जाहैबाय ब्रकेन बीच नै नोंथांमोना नुदोंना ओरैबायदि मोजां भिउआ आंथ' फैनोनो बादों बे जायगानिफ्राय खिन्थु मा खालामनो नङा होमबा डे टुरल'सोमोन नालाय बेनि थाखायनो सानसेयावनो नायनानै फैनांगौ ओमफ्रायहाय जोंखौ नैबे ब्रकेन बीचनिफ्राय आलदा आलदा बीचआवहाय लांगोन स' बारा टाइमिं होआ दे बिथांमोना जोङो डे टुरनि पेकेजाव लानानै फैदोंमोन नालाय माने डे टुर पेकेज लानानै फैदोंमोन स' आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामो जे नोंथांमोना प्राइभेटलि फैबानो जाबाय गारि भारा लानानै गारि भाराखौ दोननानैहाय बटआवहाय फैबानो जाबाय फेरियावहाय स' देट नोंथांमोना गावनि थाखाय गोबां टाइम होनो हागोन आरो ना बेयावहाय नङाबाथाय एकदम हाया ओमफ्राय नै आङो नोंथांमोननो दिन्थिनो मोजाङै ओरैबायदि सान्दुं गोसामोन आंना फुटेजआनो मोजां जायासै इन्स्टा 360निया ओमफ्राय नै नोंथांमोना नुदोंना आङो ड्रेसखौ चेन्ज खालामबाय जिहेतु आलदा आलदा आइलेण्डआव माने आइलेण्डआथ' मोनसेयानो नुसापेनिदा ओमफ्राय आलदा आलदा बीचआवहाय लाङो नालाय बेनि थाखायनो आलदा आलदा बीचनि थाखाय आलदा ड्रेस बिदि लांखादोंमोन नालाय स' बेखौनो गानखानानै लाखाबाय ओमफ्रायहाय गाननानैहाय नै नायदोलाय भिउआ बे बारा मोजां जायासै फुटेजआ बेनि थाखाय सरि ओमफ्राय नै फनजों खेबनाया जा मोजांखा बिराद बार बारदों आरो लोगोसे ओरैबायदि सान्दुं आंथ' गोसोम जाखाबाय 99.9% माने गोसोम जाखाबाय आङो जल्दी करो वी आर गेटिंग लेट मारगोन अखा बालिनि फेमास I know just only jaldi karo 25 minutes बाबा दुलि जाला दयो ड्रेस चेन्ज खालामनानै आरो दायो जोङो थांगासिनो क्लिंकिं बीचआवहाय
Sampai nih kapan? Saya lihat foto kapan nih kapan? Saya udah marah sudah warna. Sebagai semacam westnya. आरो बिनि उनावहाय लगा-लग जोंखौहाय क्लिंकिं बीचावहाय लांबाय ओरैबायदि समायना जायगा आइयौ सिरियासलि गाइस माने मा होनबावनो आं बे जायगाखौ नायनोसो बालियाव थांथारदों होनबाबो भुल जानाय नङा मिथिबायना ओरैबायदि मोजां ओमफ्राय आंनि ड्रेसा बेयावहाय बे भिउजोंहाय मेचिं जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव आरोना बिराद समायना बे बीचनि नामानो जाहैबाय क्लिंकिं बीच नुसापेनिडा आइलेन्ड Robra, me. I won't give you. Per picture. For picture, 10K, right? बिथांमोननि इंलिश रायलायनायखौ जेबो बुजिनाय नङा मिथिबायना फार्स्ट टाइम मानसि फैनाया जेबो बुजिनायानो नङा डेन्जारसो रायलायखायो ओमफ्राय नै दायो बै गाहायाव ओंखारनो गोसोमोन गाहायावबो ओंखारनो मोनला उपाय गैला माथो खालामबावनो दायो थांफिननांसिगोन आरोना नै नोंथांमोनाबो नायनानै लादो भिउआ एफा मोजां ओमफ्राय दायो जोङो थांसिगोन आरोना सासेयाथ' हालानो हायिनि थाखायनो नै नालेंखर दै लोंलायलायबाय गरमावहाय ओमफ्राय नै सासेया जोंहा सानद्रि मोखाङा माबोरै देलायदों नालाय डेन्जारसो बिबार लानानै मालाय एन्जेल जादों एन्जेल गासिबो फायजोब्बाय नै जोङो फायजोब्बाय माबाफोरा ओरैबायदि मेंबाय आंखौ नायलाय आंबो फैबाय फैया बोरैबा लाखादो आंलाय हमलेस बायदि नुखादो हमलेस बेलेग बिदि नै बेखौ बायदो कक'नाट आइसक्रिम आरोना मार गोथावखा नै ड्राइभारा पिकआप खालामनो फैबाय जोंखौ थांगासिनो दं दा